तेचीनी अंचलनि प्रेसिडेंट सेक्रेटारि तै बचिनाव बीएचई चेयरमैन तै गोबां मानसिनि अक्राराव और आमचयनि माइनि मने बुंनि दङ तै गोबां मा एनजिओस बराबो दङ तेचीनि मीडिया मन्दुरनाबो तै आनिसा अक्रा आनि साकचालाय आनि रांचांनि ताखुकतेबो संनो आनि पाइपलाया आनि निजिनि अंगै आनि परिबारनि अंगै तेचीनि सरकारनि अंगै आं हामबाय माराव जों वानसुगुइ मैया दिनै दिब्रासाराव जों अमहाय अंनाय जोंनि दिनै महाराष्ट्र दिनै बुफानो जों अमहायथाय हहम दमख्रै मा पलायनाय जों कुनु दिन वानसुगुइ मैया दीर्घ बছর जों नायहिन दंमानि नोर साइमानो आं तो ट्राइफंसिमि आं जिबदर खाइगो आं हा दखनि कक साइ फैगो आं 1983 आं 1983 वो आं माइदुम पास फैगो आं ओ एलाकानि जिरायनो आं 1982 वो माइदुम रिना दंमानि किन्तु आं 1983 1983 सालाव आं माध्यमिक परीक्षाराव पास खालायो आफोर सिमी 3 पॉइंट ताक पर्यंत आं जादै जायादै आनि हा दखनि कक साइ दङ आं साइ थांनाय जे गोथां दंसाक जे आं मानसाक आनि फान दंसाक आं हा दखनि ककनो साइ थांनाय प्राय 35 बছর है आंखा दिनै जों वानसुगुइ मैया जों सरकार फायनाय 25 बছর सरकार जों मेचें माननाय जों वानसुगुइ मैया जों जदि सरकार 2018 बीजेपी आइपी सरकार फाइ हांखाय जों दिनै माहाय पालायमानि पदे पालायमानो सम्भव दंनो अंगिया ओ वास्तव फार्स्ट जों मंत्री गठन खायै दिनै एसेम्बली गो विधानसभा गो दिनै गवर्नर बासन्ना रखा दिनै गवर्नर थांनाय तथागत राय आं साइमिया मुझे तुम्हारे मम्माया आंनो मुझे मानो आनो बयबो दं माने पहिला बासन एसेम्बली आसने सिगां बासन दं माने गवर्नर स्पीच आ जायगा सुयो दं दिनै गोदान सरकार आइपिएफटी बीजेपी सरकार पहिला जों the first priority will be given for the overall development of indigenous tribal people of Tripura. They besar sadar ko mujhe berni culture, custom, heritage, mana bujung develop khainai.